नैबे हिन्जाव गोदाना लोगोफोर only 6 days जादो बे 6 daysआवनो बिथाङा दरा गोदाननि न'निफ्राय बहाबा खारखोमाबाय ओरैबायदि दुखु होलांबाय दरानि नखरखौ नैबे हिन्जाव गोदाना मा साननानै जे बियो 6 दिनल' आलासि जाफैदोंमोन दा दरा गोदाननि नखरखौ मानो मोदैसो गाबना थांखो बिथाङा नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिन्जाव जागोन बेलाय हाबा जानानै 6 दिनल'सो जादों बेयावनो खैना गोदाना एबा हिन्जाव गोदाना हौवा दरा गोदाननि नखरखौ गारनानै खारबाय जोबोद दुखु बे साननैसोखौ मा साननानै हाबा जाफैदोंमोन बे हिन्जावा गुबुननि नखरखौ सिलिंखार खालामनो गुबुननि नखरखौ धंस खालामनो थाखाय बे 6 दिनाव हाबा जानानै मानो खारखो बियो मानि थाखाय मानि जाहोनाव मा गोसो लानानै बे 6 दिनल' थानो फैदोंमोन नायलांबाय था भिडिअखौ हरखाब होनाय जाबाय आंनो दहाय फुंनिफ्रायनो सासे ब्रादारा आं नोंथांमोननो भिडिअ बुंखादों नालाय सासे ब्रादारा आंनो भिडिअखौ शेयार खालामबाय थादों आङो होगोन ना होआ सानबाय थादोंमोन आरोना दा आङो होनोसै सानबाय गोबां मानसिया बुंदों आंखौ भिडिअखौ शेयार खालामना हो होननानै भिडिअखौबो हरबाय थादोंमोन आंनो माने खैना गोदाना 6 दिनल' जादोंनो जानानै माने बे दरा गोदाननि नखरनिफ्रायनो खारखोमाबायनो आरोना हमना दोननोबो खिथालायदों आंनि भिडिअ माने बुंहरदों आरोना मेसेज खालामनानै दा जों नायग्रोनोसै सासे सिस्टारा भिडिअ बानायनानै शेयार खालामहरदों मा बुंखो भिडिअनि गेजेरजों मानि थाखाय खारखो माबाफोर जोङो फुल A to Z मोनगोन खोमा भिडिअनि गेजेरजों जों दान्दिसे नायग्रोना लानोसै आरोना दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय बेफोरबायदि आपडेट भिडिअ नायबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल क्लिक खालाम ओमफ्राय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे बैफोरबायदि हिन्जावा लाजि मोननानै गावनि आखुखौ सोलायफिनो बैफोरबायदि गोबां जों खोनानो मोन्दों खैना गोदानफोरा बहाबा 1 month 2 month जानायनिफ्रायनो खारोनो आरोना संसारखौ मोजां जानो फैया बिसोरो दरानि नखरखौसो माने बिसोरो सिलिंखार खालामनो फैयो दुखु दाहा खोलैनो फैयो ओरैबायदि मानसि दोङो दे नायग्रोना ला भिडिअखौ नै लोगोफोर हिन्जाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन नै फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिन्जाव जागोन बेलाय गावनो गोसो जानानै नायनानै लाबोबाय गावनो फैगोन होननायखाय नै नायनाय नै आसानखौबो फुनानै गालांजोबदो इयाव नै माबायदि सिखाव हिन्जाव जानो हागौ बेलाय हाबानि उसुरगाखौबो लाना थांजोबदो नायनाय लोगोफोर मंगलसुत्र माने गालांजोबदो नायनाय जोंनि बर'नि गेजेरावबो इमान सिखाव ओंखारबाय हिन्जावफोरा ओमफ्राय हाबानि गाव लामनाय दख'नाया अनलि गांसेल'मोन दख'नायावबो मोनलाय इनि लामनाया नै लोगोफोर इयो सब हाबायाव उथिजोबनाय दख'नामोन बियो नै नाय नैबो हिन्जाव गोदान होफैनायमोन गोदान होफैजोबदोंमोन इसा नै दख'ना जि जोम गोदान होफैजोबदोंमोन बेसे गाननो जोमनो नै हाबानि माबाफोराबो खर'आव लानाया नै दख'ना जि जोम फालि बेसे इनो अननानै जाथि बंस'आ होफैदोंमोन नै ट्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन लोगोफोर नै ट्रां गंसे ओमफ्राय दख'ना गांसे दंमोन आरो इया नै इनि दख'नाया नै इनोमोन बेखौल' गाननानै ओमफ्राय ट्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन ओमफ्राय ब्लेकमेल खालामबाय इयो जोंखौ इमान दुखु होनानै थांबाय न'खरखौ नै सिन्दुरा नैबेनो लोगोफोर बे मोसानायानो खैना गोदानानो दा साननैसो फर्टि खालामबाय फर्टि खालामनायनि उनाव बिथाङा साननै सानथाम अनलि 6 daysआवनो दरा गोदानखौ गारनानै खारबाय ओरैबायदि लासिसिं खालामलांबाय ओरैबायदि मुगैलांबाय दरानि नखरखौ थाखा फैसा बरबाद जाबाय आजिखालिनि जुगाव हाबा मोनसे खुंनो गोनांब्ला मा 2 लाख 3 लाख नङाबाथ' हाबाया जाथ्रा दा बे 2-3 लाखखौ मानसिया मावनो गोनांबा बोसोर मेहनत खालामनांगौ दा नोंथांमोना साननानै नाय दरानि नखरा लासिसिं जाबाय आरो फैसा थाखा बरबाद जाबाय दा बैफोरबायदि हिन्जावा मा साननानै साननै सानथामल' आलासि जानो फैदोंमोन नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बैफोरबायदि हिन्जावखौ नोंथांमोना नुनानै माबायदि मोनो एबा नोंथांमोना मा गोसोजों रायनो गोसो जायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै जरुर खोन्थाहरबानो जाबाय नुखाबाय नोंथांमोना लोगोफोर दा दुखुनांथाव बुंनांगोन माने दरानि नखरा लासिसिं जाबाय थाखा फैसा गारबाय मोनसे हाबा खुंनो गोनांबा मा खालामो मिथिबायना आजिखालिनि जुगाव
4 लाख 5 लाख नङाबा हाबायानो जाया 4 लाख 5 लाख माने गिदिर हाबा खालामनाया 4 लाख 5 लाख थाङो देलाय ओमफ्राय एसे नर्मेल फिसा हाबा खालामबा 2 लाख 1 लाख 2 लाखआथ' नांखाथारगोन ना होमबा 1 लाख 2 लाखखौ जों खामायनो गोनांबा मा खालामो बोसोर मेहनत खालामनांगोन बोसोर हाजिरा मावनांगोन अब्लासो 1-2 लाख फैसाया जोंनि आखायाव फैयो अब्ला साननानै नाय बे 1 लाख 2 लाखखौ गारनानै मानसिया हाबा खालामबाय खालामनानै बे खैनाया बे न'खराव दुखु होनानै खारबाय मा जाखो होमबा बे दरानि न'खरा ओरैनो धंस जाबाय नोंनि थाखाय बे दरानि न'खरा मेगन मोदै लानांबाय मा जाहोनाव 6 दिनल' आलासि जाफैनानै खारखो बैफोरबायदि हिनजावा मा लुबैनानै गुबुनजों खारखो जानांगौ बियो थाखा फैसानि थाखाय फैदोंमोन थाखा फैसा लब खालामनो थाखाय फैदोंमोन दरानि न'खराव थाखा फैसा मोनासै ओमफ्राय गुबुनजों मोजां मोननायजों खारबाय ना दरानि न'खरा सेस लासिसिं बरबाद नोंबो लासिसिं जाबाय गुबुननि न'खरखौबो नों सिलिंखार खालामनांबाय हपलेस साला बिसोर साननाय दंना गैया गावनि माथा मेलेम मा दं गोबोरखि दं नामा गोबोरखि दोङो माथायाव गाव गाज्रि खामानि मावबाय गुबुननि न'खरखौ सिलिंखार खालामनो बैफोरबायदि मानसिखौ मा बुंनो सानो नोंथांमोना जुनादजोंसो रुजुनो लुबैयो आं बेफोरबायदि मानसिखौ बुजिबायना जुनादजोंसो रुजुगोन आं दा बाराबा कमेन्ट खालामनो गोबां राहर बेफोरबायदि हिनजाव मानसिखौ साला ओरैबायदि आंनो शेयार खालामहरबाय थादों भिडिअखौ दा जोंबो दुखु मोनो नुनानै जोंबो रागा जोङो मानो होनबा बेफोरबायदिया खम नङा नालाय मोनसे हाबा खालामगोनांबा लाख लाख थाखा गारो मानसिखौ लस खालामनानै थाङो हाबा जानो गोसो गैया माबानो गोसो गैया आरो डाइरेक्टलि बुंखा आं हाबा जानो गोसो गैया आंनि हाबाखौ सेफायदो बेफोरबायदि बुंखा सिगाङावनो मा बारनो बे हाबा खालामबाय हाबा खालामनानै मानो बे 1 मान्थआव खानबा 6 दिन खानब्रैयाव मानो खारनो गोनां मा दरखार दं बेफोरखौ जों बुंला दे आरो जों बुंला दे लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो आं गामिखौ बुंथ'ला खोमा दे गामिखौ बुंबा एसे बदनाम थाङो गामिया बे सासेनि थाखाय आङो गामिखौ बदनाम होनो गोसो गैया नोंबायदि मुर्ख जोंहा गामियाव नोंबायदि मुर्ख बायदि जाफानो हाया जोंहा गामियाव नोंल'सो गाज्रिबो जानो हागौ जोंहा आथा मोजांबो जानो हागौ 50% मोजांबो जानो हागौ बेनिखायनो आं गामिखौ बुंथ'लाया ना गामिखौ आं बुंनांगौ दरकार गैया बे मुर्खनिफ्राय जों मुर्ख जाफानानै लाब गैया अके अब्ला भिडिअखौ दोनथ'बाय शेयार खालामनांगौ भिडिअआ हाजारसे शेयार खालाम आरो लाइक थुना हो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाखा गिबियावनो साबस्क्राइब खालाम शेयार खालामना भिडिअआ गासिबो नुथों आरो नुयोबाथ' बेखौ हमनानै मानजिनांगौ हमनानै दांनांगौ सालाखौ गुबुननि लाइफखौ बरबाद खालामग्रा थोद लाजि रोङैफोर साला दे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय मा बुंबावनो आरो आंथ' बुंनांगौ जेबो खोथायानो फैला नुनानै लाजिनाय मोननानै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन